गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय दरसे गामिया गंसे दालांनि थाखाय जानांदों हालाय हाफाय। बिस्वनाथ जिल्लानि उत्तर कलाबारि पन्चायतनि सिङाव थानाय खोला गबसारगुरि गामिनि रायजो राजाफ्रा जानांदों गंसे दालांनि थाखाय हालाय हाफाय। 1979 मायथाइनिफ्राय रायजो जाबोनाय रायजो राजाया मानो दिनैसिम गंसे दालांखौनो मोननो हायाखै? थारैनो सरकारा मेगन खानामार नामा? जायगानिनो एमएलए बिथांखौ दालां नांगौ होनना बुंथियोब्ला बिचाराव हाबखानाय गामिया जोंनाव आसनि मोननो हाया होनना रायजो राजाखौ बुंथिहरो होनना खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथियो। फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजा थांनाय फैनाय आरो हान्थामेलानि थाखाय गोबां उसुबिदा जायो होनना खौराङाव बुंथियो। दायो खुंथाइ गोहोआव थानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाया खावलायहरदों जे थाबैनो रायजो राजानि जेंना जेंसिखौ सुफुंना होनो थाखाय रायजो राजाया खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरो। आं दङ दायो बे उत्तर कलाबारिनि खोला गबसारावहाय उत्तर कलाबारि पन्चायतनि सिङाव थानाय खोला गबसारावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे 10 नं वार्डआव गोलैयो होननानै रायजोफ्रा खिन्थादों। बे दालाङाहाय बानायनाया बारा गोबाव जायाखै बेखौ फोरमायथिदों। बे दालाङा खोब जोरो बोसोरनै बा बोसोरसे बेल' जोरो होननानै फोरमायदों आरो रिपेयारिंनि समावबो मोजाङै रिपेयारिं खालामाखै आरो दंफांफोरखौ मोजाङै होआखै होननानै नुनो मोन्दों। दायो केमेरा पार्सन बिथांखौ देखायनो थाखाय खावलायदों। मोनसे गारियाबो बेयावहाय थागथियै खारनो हायाखै बेयाव नुनो मोन्दों। पाब्लिकआ जोबोद हाराहास्ति जानांदों बेखौ रायजोफोरा फोरमायदों आरो लोगोसे फरायसा फरायसुलिफोराबो बेयाव थांलाय फैलायनि थाखाय हान्था मेलानि थाखाय रायजो राजा बिथांमोनहाबो गोबां उसुबिदा जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। दायो नैबे आब' सासेया बेयावहाय फैबाय दङ। बेयाव सोंनि जोङो दिनैसिम बे दालाङावहाय माबायदि उसुबिदाखौ मोगा मोगि जानांदों? बिराद उसुबिदायाथ' बिराद दैज्लाङावथ' फरायसुलि फिसाफ्रा थांनोनो हाया माने स्कुलावहाय बिराद खस्थ'। आरो जोंनि गामिनिल' नङा बुहुद गामिनि गथ'फोर फैयो बिथिंजाय आरो निगमाव थांनाय जायो गथ'फ्रा आरो जोंना ओरै दैमाल' थाङो फिसाफ्रा थांनो हाया माने दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो। आरो जोंबो बाइक होनो ओरैजाय गाहायजोंसो थाङो मेसें समाव आरो थांनोनो हाया दैज्लां समाव बिदिनो नारनांगौ जाहैयो। उसुबिदा बिराद उसुबिदा आरो जोंनि थाखाय। दैज्लां समाव बेयावहाय दै लोमो नामा? बेवहाय लोमो। आरो दायो बे दालांखौ बानायनायनि थाखाय सरकारखौ माबाफोर खावलायनो सानगोन नामा? खावलायनोथ' सानो जोङो दा बानायनायाथ' बानायो बिसोरो काटनि दंफांनि दालां बानायो माने ओमफ्राय जोरा माने बोसोरसेखौनो जोरा। गारि मथरा बेजोंनो मेन लामा बायदि जानानै दंना जोंना बेजोंनो थांलाय फैलाय बिराद थाङो फैयो मानसिफ्रा। ओरैबो दौरिफोर फैयो ओरैबो मिरिफोर फैनाय जायो पुलिसनिफ्रा थांलाय फैलाय बुहुद थांलाय फैलायाथ' जोंना बेनो मेन लामा जानानै दङ। आं बेखौनो खावलायो माने आइ आफा रायजो राजाफोरखौ जोंनो दालांखौ नांगौ बानायनानै हो आरो जोंनि फिसाफोरनि थाखायबो सुबिदानि थाखाय आरो जोंनि थाखायबो सुबिदा स्कुलाव फिसाफोर दोनलांनांगौ। हिनजाव मानसियाथ' बारहोबाय थानो हायाना बिदि काट दलङाव मालाबा समाव गिनाय फैयो मालाबा समाव आरो जोंनिबो थाखाय मालाबा हौवा मानसिजों मोनस्लाबा बारहोनो मालाबा हारसिं जों गियो बोरैबा गिनाय फैयो आरो जोङो दालाङा बायसिन जानो मालाबा समावथ' गलाङोबो। नंगौ दायो आब'निफ्राय जों मिथिनानै मोनबाय बे दालाङाहाय बोसोरसे बा बोसोरनैल' जोरो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे आब'आ फोरमायबावदों दि बेवहाय दैज्लां सम जायोब्ला बेवहाय गारि मथर गोलैनाय आरो लोगोसे गोबां साइकेल हान्था मेला राहानि थाखाय जोबोद उसुबिदा जायो होननानै जोंबो नर्थ इस्ट टाइमनि जानानै जोंनि बिटिआर सोरखारनि सिङाव थानाय बे गामिखौ नायहरफिनो जाहाथे बे दालांखौ मोजाङै मोजां बानायना होगोन होननानै जोङो नर्थ इस्ट टाइमनि जानानै एसेयावनोसै बिदाय लाबाय। गोजोन्थों। नंगौ बे दालाङा आगोलनि सरकार जिहेतु कंग्रेस सरकार बिनि आमोलावनो जादोंमोन जेने थेने दंफां दालां होदोंमोन। बे सरकार थानायावनो आगोलावबो बायखादों बे दालाङा माने खेबसे बानायना होबाथाय नायफैफिननायाव गैया। जों बहुद माने माबा खालामो दरखास्त'बो हैयो जोङो नाथाय नायनानै र'ल' होनो ओमफ्राय मावफैया। आरो बे थांनानै जिहेतु दा सोलिबाय थानाय बिजेपि गभर्नमेन्ट बेखौबो जोङो
गोदान नांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय बिसोरो रिपेयारिं अनलि रिपेयारिंल' खालामनानै दोनबाय दोननायनि गेजेराव दिनै बहुद बोसोर जालांबावबाय सरकारानो बायलायलांसैसो होमब्ला दिनै दासिमबो रिपेयारिंखौनो दिनै जों बुंबाय थानायखौ रिपेयारिं खालामनानै बिराद गोबाव जाबाय दिनै दा एकदम दा नुदों एकदम बायला जिला जाजोब्बाय दैज्लां बहरावबो जों खावलायदोंमोन सारखौ जेरै जोंनि माबा उत्पल बरा होनो जोंनि समस्तियाव बे सारखौ जों बुंदोंमोन गले गले बे बिथाङा मा फिननाय हरो बियो जों थांबा बुङो जागोन होननानै बुंहरो जाया होनना माने माबा RCC दालां होगोन माबा होगोन होनलाबायोमोन सिगाङाव दा दंफां दालांखौ बानायनायनि उनाव दालाङा खै बोसोर जोरो दालाङाथ' मा जानो बोसोरसेयानो जेन थेन थांगौआनो बोसोरसेयानो आरो दंफां मोजां हराना बिसोरो जानला मोनला दंफां हरबाय अखा बांखा सान्दुं दसेनो सेवजोबो नोंथांमोना बे गामियाव रायजो जानानै बे दालांजों माखासे जेंनाजों भुगिबोनांनाया बेसेबां बोसोर जाखो बेथ' बहुद बोसोर जाबाय सिगांनिफ्रायनो माने कंग्रेस सरकारनि सिगांनिफ्रायनो जोङो माने दालांखौबो माबादों आरो मोनदोंब्ला सिगाङावथ' गैथारामोन बेफार फालांगि मावनायाव माबायदि खस्थ' जायो बेफार फालांगि मावनायावथ' अनेक खस्थ' सोलियो दा मा खालामनो दिनै जोंनि लामाया बेयाव जोंनाव खाथियाव हस्पिटाल गैया बा स्कुलाबो जोंना जानगाराव जोब गथ'फोरनिया बेलेग जायगायाव जों थांनो गोनां जायो हाथाय बाजार जोङो थांनो गोनां जायो बे लामाजोंनो दिनै जोङो मोनसे डाक्टारखानायाव लांनोब्लाबो जोङो एकदम खस्थ' मोनो मालाबा जोङो हमनानै गारिनिफ्राय बोख्लायलायनानै मानसि गोजा दैखोनानै बारहोनांगौ जायो जों गारिखौ मालाब्ला खस्थ' जायो आरो बेबायदि सोलिबाय थायो दा जों बेसेबां बिदि खस्थ' खालामनो बिनि थाखायनो जोङो दासिमबो खावलायबाय थायो दाख्लैबो जों थांनाया सयथ' MLA नि सारनिसिम थांदोंमोन दा बेयो बुंहरदों जागोन होनबाय दिनैसिम गैया आरो दाना बारा बुंलांबायसो माने नोंसिना बिटिआरआव हाबखाबाय जों मा मावनो बेफोरबायदिसो बुंहरो आरो दा जों बिटिआरनि सोमोन्दै मा बुंनो सानो दा जिहेतु नोंथांमोननि गामियाबो बिटिआरआव हाबदों दा जों खोनादों जोंनि गामियाबो बिटिआरआव हाबबाय होननानै दा जोङो गोजोननाय मोनदों बिटिआरआव हाबबासो जोङो बिटिआरनिफ्राय जों माखासे सुबिदाखौ मोनसिगोन जोंखौ बै जिहेतु जों दा पन्सायतजों सोलिबाय थादोंमोन जोंनि पन्सायतआ जोंखौ नेवसिनानै दोननाय बायदि जादों आरो दा जों बिहैब्लाबो जोंनि थाखाय माने मोजां रावखौनो होलिया हरनोनो गोसो जालिया आरो बेबायदि सोलिगासिनो दङ खस्थ' मोनबाय जोङो दा बिसि बिहैनो जों लाजिलायबाय आरो बिहैबाबो माने खेरखौनो खालामला आरो बेबायदि अबस्थायाव दं जों दा बे गामिया बिटिआरआव हाबबाय होननानै खोनानो मोन्दों आरो लोगोसे नोंथांमोना MLA नावबो गोबां बे दालांनि थाखाय थांनानै गोबां रायलायहैदों होननानैबो खोनानो मोन्दों दा बेनि सायाव MLA आ मा बुंहरो बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आरो सरकारखौ मा बुंहरनो सानो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंनि बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि गामिया 10 नं वार्डआव दं उत्तर कलाबारि पन्सायतनि आन्दाराव जोङो रायजोयैनो थाङो जोङो दालांनि सुबिदाखौ जों बिनो थाङो जोंनि MLA सारनाव नाथाय MLA सारा जोंखौ आवगोलनिफ्रायनो गोबां बोसोरनिफ्राय जोंखौ थगायबाय होगोन होननानै दायो जोङो फैयै नैबे लास्ट ममेन्टआव दा जोंखौ बुंहरो बियो नोंथांमोना जोंनि जायगायाव दंब्लाबो बा जोंजों दंब्लाबो दा नोंथांमोना बिटिआरआव हाबबाय बिनि थाखाय बिटिआरआ जि हायो बेखौसो मावसिगोन जोंना मावनो हानाय सुबिदा गैला होननानै बुंहरो जोंखौ दा जों सानदों नंखायनो जुदि जोंना बिटिआरआव हाबबायबा जोंनि गामियाबो बा जोङो दा जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ जों बुंहरबाय फैबाय थानाय समाव जोंनो लामानि सुबिदा दालांनि सुबिदा जोंनो गासैबो अफिसियेलि सुबिदा जोंनो बेखौ जों मावना होगोनखौ आङो बिथांनिसिम खावलायनाय थाबाय बिटिआरआव हाबबाय होननानै नोंथांमोना मिथिनोबो मोन्दों दायो माखासे अफिसियेलि खामानियाहाय उदालगुरियाव जागोनखौ जोङो एसे खोनाज्रांनो मोन्दों दा बेयाव जों मा हास्थायो रायजोनि जानानै जों बेखौनो बुंनो सानो रायजो जानानै जोंहा बिनिफ्राय थानानै उदालगुरियाव अफिसियेलि खामानि मावनांगौबा जाबाय बेजों जों थानानै माखासे जोंनि भट सर होनायनि सुबिदाखौ लायोब्ला जोंहा बहुद बेहाय जान बाहनाव एसे खस्थ' दङ जाहाथे जों सानदों जों गोदोनिफ्रायनो सनितपुर जिल्लायाव दंमोन सनितपुर जिल्लानिफ्राय दा जोंहा बेसेबां जाहैबाय बेखौ बुखाना होबाय जोंनि खामानिया जोंनि गफर फरमेसन जायो जोंनि सिभिलसिम लानानै डिसिम लानानै गासैबो दंजोबो बिनिखायनो फैबाय थानाय समावबो मानाव गेदेर प्रमद बर' सारा जोंनो जोंनि गामिनि जोंनि बे गफर समस्यायाव जेसेबां बर'फ्रा बिटिआरआव हाबदों बिथांमोननि गासैनिबो खामानिखौनो गफरावनो जाहोनांगोन मानोना दानि जुगाव गारि घरा थांनायाबो गोजान लामा हान्थिनाया बहुद गोब्राब बाथ्रा दं आं बेखौनो बुंनानै